दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ दिनै एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होबाय। बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनाय, फेहेरनाय आरो जौगाहोनायाव मैखोम खामानि मावग्रा दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थांनाय 14 डिसेम्बराव बानजाय आफाद दाना होनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायजों लोगोसेनो बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया दिनै बेखेवनानै होनाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि बे खुंगा 32थि बोसोरारि जथुमाखौ तामुलपुर जिल्लानि कथालीकुसि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बानजाय आफादनि आफादगिरि महरै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारि, मावफुं आफादगिरि महरै अर्गेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि धनेश्वर बसुमतारीखौ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान होनानै बानजाय आफादखौ दानानै लानाय जादों। मख'नो गोनांदि बे जथुमानि गेवलां मेलावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ थांखिजानाय आलासि महरै हांख्रायनाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुमायाव सा 1000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनाय जागोन होननानै मिथिहोदों। खुलुमबाय जय बोराइ बाथौनि गासैबो निउज पर्टेल नायगिरि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो गासैबो जोंनि आसामाव थानाय बे भारत हादराव थानाय गासैबो आगोमा बर' फिसाफोरनिसिम आरो गासै बाथौ सिबियारिफोरनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय कथालीकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे गोथार थानसालियाव दिनै 32थि बोसोरारि जथुमा दुलाराय बाथौ गौथुमनि जि मेहेरगोनां जथुमा बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हिसाबैनो दिनै नैबे बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ लानाय जाबाय आरो दिनैनिफ्रायनो जोंनि जि बानजाय आफादनि खामानि बे थाद'नाय गैयै जालांसिगोन आरो जोङो दिनै जोंनि गेजेराव जोंनि गेदेमा एमएलए बिथां जलेन दैमारि बिथांनि दारा जोङो जोंनि जि मावखुलिनि बेखेवनाय हाबाफारि बेखौ मावफुंबाय आरो लोगोसे जोंनि नैबे जिथुनिखि 32थि बोसोरारि जथुमा लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिबो 1थि बोसोरारि जथुमाखौ जोङो खुंफुंनायनि थाखाय जोबोद माने गोसो गोरबोजों माने जोङो मावनायनि थाखाय थांखि लादों। कालारखौ माला? कालारा दा थिग जाथ'वाखै। दा जोङो आसामनि मुंदांखा गेदेमा गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्राय जोङो कालारखौ माने मोननायनि उनावसो जोङो जि थि कालार बे कालारखौ फोसावनाय जागोन। दा बिथांनिफ्राय जोङो जि कालार बेखौ मोननो थाखाय जोंनि मेरु दुलाराय बाथौ गौथुमनि गेदेमा बिबानगिरिफोरा नाजागासिनो दङ आरो बे हिसाबैनो बिथांजों रायज्लायनानै कालारखौ थिग खालामनाय जागोन। सोर बाहागो लागोन? बेयावथ' माने गासै दुलाराय बाथौ गौथुमनि गेदेमा सुबुंफोरा बाहागो लागोन लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 28 जिल्ला आफादफोरा बाहागो लाफैजोबगोन आरो गासैबो जि धोरोमनि जि हाबाफारि गोथार हाबाफारि बेफोरखौ बे जोंनि बोसोरारि जथुमायाव मावफुंनाय जागोन।